मोनफैगौबाय guys, दानिया जोङो मोनसे जायगायाव आवगायलांनो नागिरदों बे जायगाया जाहैबाय रिमल दैमारिनि न'आव जोङो आवगायदों दायो रिमल दैमारिखौ न'आव दोनहैनो जोङो बागानाव दङ रिमला फैगासिनो सफैबाय साथाम बेनिखाय जोङो दानिया बुम नायबाय था रिमल दैमारिनि न'खौबो नोंथांमोननो दिनै देखायगोन आं बिसोर सानैया आंखौ गारनानै जा गोजान लामाखौ आन्दायजानो गिनानै दानिया नै बेयाव नेफैखोमाना दङ दा रागा जोंनाय हेलमेटफोरजों होनो लुनानै जोंखौ बारा गोजोन गैला जोङो सफैबायानोसै स्टे टिउन रिमलनि न'खौ नायनोब्ला बयबो नायजोबथारदो भिडिअखौ Piano Hawk Kostoblaबो जों दानिया सफैबाय दैमारिनि गामि बारा गोजान गैथारला only 1 minute 2 minute नङा दै 1 minute 1 minute ल'सो जोंहा
Bang. Dah, pergi. Under construction जोङो दायो मोनसे न'खरसेयाव थांनानै ना मोनहैयो थांबाय थादों आरो जों बेखौ लांनो फैदोंमोन दानिया थांसै दै जायाबालाय आरो जाथ'ला बाइकजों सोरहा फैगोनदां